นั่นแหละफंबाया आद्रि आद्रि आंखौ केमेरा खेबबाय बायनो जों बगलांबाय नै जालाय जाला आदै मा ओमफ्राय गाइसफोर नै जों दा माबायाव दंफैयो आरोना नै ओरैजाय मा दङनो मा लेरा दंथाय हनै बै मा लेरा दंथाय दिप्लाय बिल स' गाइसफोर जों दा दिप्लाय बिलाव दंफैयो आरोना ओमफ्राय दासो बावाखै जों दासो सफैदों टाइमा बेसेबां जाखोथाय टाइमा दायो 16:39 जाबाय माने 4:39 जाबाय आरोना गासिबो ओमफ्राय जों दा बे सिङाव हाबसै बैयाव टिकेट लाखिग्रोदोंलै बिदिनो फैसा होबाबो जों ओरै हाबगोन आरोना जोङो नायलांबाय था आरोना जों ओरैसो हाबगोन आरोना मालायफ्रा बिदियावनो फिस लाजायो नामा जों मिथिया ओमफ्राय ओरैजाय नै माबा दङ नै दखानदारसो बानायखानाय दं नै मादैमोन दखानदारफ्रा नोंसोर नामा ना साहा लोंदों साहा लोंदों ओमफ्राय नै दखाना ओरैजाय बानायखाना होनाय गभर्नमेन्टनि नामानि बे दखानालाय गभर्नमेन्टनि बानायना होनाय आयौ ओमफ्राय ओरैजाय नै गेटआ नायदो नै दिप्लाय बिलनि गेटआ दखानाबो नै सोरबा खुलिदों सोरबा खुलियाखै ओमफ्राय माबे समाव बांसिन खुलियो ओमफ्राय दखाना जानुवारियावसो ना डिसेम्बरनिफ्राय गासिबो खुलिजोबो ना सोरनाबा बन्द सोरनाबा खुलिना माथो दे मा लानो नागिरदों लाद' स्प्राइट लानोसै नै मादैनियाव मा गामि होनो मादै बे गामिखौ बामुनफारा दिप्लाय बिल बामुनफारा स्प्राइट लाबाय थोद गुसु गुसु लोङो गगा मोनो ओमफ्राय सनाफोर जाय जाय दिप्लायलाव फैगोन नै दखान दंखाजोबो सिन्था खालामनाङा आरोना दिप्लाय बिलनि बिराद मोजां आरोना दिप्लाय बिल खेकसेयाव बेसेबां लायो होनदों आदा नोंसिना बिदिनिया बाइकनिया 50 थाखा बाइकनिया 50 थाखा लायोनो देब्रा मा बुक्सना माबार फै दुगाव बे गस्ला गानिखाय फारनि सिङाव जाय जाय गारि सोयो बे 50 रुपिस होनांगोन आरोना पार्किंनि थाखाय ओमफ्राय जों दा हाबबाय आरोना ओमफ्राय जोंनिखौ पार्किं लायासै आरोना बिदिनो अननायनि गेजेरजों लायासै ओमफ्राय जों दा हाबबाय आरोना पार्किं गैया जोंना गारिया आयौ नै बिगुमैया जोंना गावसिनि गामिखाय बिराद दुगाव आसोला नुवाखै बा लागावनाय बेसेबां आपग्रेड जाखो बिगुमैया बहाय लाङो बेहायनो थांगोन जों लागाय नै आइ लाभ दिप्लायनो ओरै नै सेंग्रा सिख्ला दङ नै ओमफ्राय ओरै दङ सेंग्रा सिख्ला फैगाजों फैनांगौ जायो दिप्लाय बिलनो नायदो गासिफोर आयौ डिसलारबो गैया आरोना जोंना खंसे मबाइल बायला जिला जोंनो खेबलाबायनांगौ ओइ मा खालामदों बिसोरो ओइ आसोलफोर आयो स्प्राइटखौ लोंनाङालै लागाय जोंना नै माजों जायो नायलाय नै लागाय नै स्प्राइट बथलजोंसो आरोना नै स्प्राइटजोंसो लोंगोन आबगारि नंबावा लिस्टजों लोंगोन आरोना जोङो लागाय नै सेस लागाय लों दाउदैखौबो खुइफुलाजोब्बाय मा जाबाय गादाव ओरै सिफुलाजोबलै लागाय सिफुलाजोब फुराबो केन्सारफोर जाबा बेयाव हाबनानै लागाय मालाय आबगारिजों लोङो नोंसोर स्प्राइटजों लोङो जायोलै जोंना जायो ब्रेजारानो गैयानो दिप्लाय गार्डेनाव माथो खालामो ओमफ्राय लिस्टजोबाव नै जाग्रायाबो दाम खमनि बुस्थुसो जाखायो आरोना गार्डेनाव फैयाबो संख्रि दंबावसो दाउदैजों फुननानै जानो आंनि गोसोनि गोदैराव नांगौ नामा मा अनजालि नोंनो नांगौ नामा आंनि गोसोनि गोदैराव नांगौ नामा नालाय फंबाया आद्रि आंखौ केमेरा खेबबाय बायनो जों बगलांबाय नै जालाय जाला आदै दिप्लाय बिलावलाय रिल्स बानायलायनो केमेरा दैयाव जब मोजां मोनलाय बाहायनो थिंख्लाबसो सेसलाय अबस्थाया नायलाय सिजोब्बाय सेसलाय अयनाय खालामनायलाय सयथिबो गावनो नैबाव फैदो नैबाव ओमफ्राय मानो अबार थाबायलांनांगौ नोङो ओमफ्राय नों खोन्थाहरना हनै नोंसिनि लांनायथ' फाग्ला आं खोन्था हरस्लाबनो हायो नामा आबदिबार नांबाय होनना बुंबाय नालाय नै सिन्देलाबो गलांबाय नै फाग्ला सिन्देला नै बबे खारनो नायलाय आद्रिलाय सयथिबो हमदा हरस्लाब मैला दिबार नांबाय होबाय
फाग्ला घन्टा मस्लाम हाराखै आंहाबो आंला माने बार फैनाया बिसिनाव थाखानांगौमोन नोङो फासिखौसो फासिबावबाय गावनो नुखाबाय दहायनो नुखादोंमोन ओमफ्राय बावदोंना समबावना फाग्ला सेसलै दानानै मालाय केमेरा खेबबाय बायनो सिन्देलाबो थानांबाय ओमफ्राय मारै हानहरगोन दायो मानि बिगासो जायाखै मारै हानहरगोन ओमफ्राय आयु ओमफ्राय बिगुरनि आब्राव जोबो गलांदो ओमफ्राय एफा गोजौ दैया सिथोब सिन्देल हानहरनायाबो नुवाखै आग्लासो जालालै बे है सिन्देला नै माबायदि हानहरनांगौ आं लागायसै आयु मारै हानहरगोन आं बेखौ आं गलाम हरसै आरो नायलाय माबादि ओमफ्राय नायलाय लंपेन्ट आंनाव रुनांजोबसिगोन नायलाय नै फंबाय केमेरा रिल्सनि केमेरा मेनानो सिजोब्बाय गासिबो मा जाबावनांगौ सेस आयो सलाफोर जालालै जाबायलै सेसलि दाला नायलाय लंपेन्टलाय सिजोब्बाय दिब्लाय बिलाव फैदोंमोन आरोना सनाफोर बे दिब्लाय बिलाव फैदोंमोन नै ओमफ्राय नैबे दालां ओमफ्राय ओरै रिल्स भिडिअ खालामै फासयबायना केमेरा बेना ओमफ्राय फासयै एकदम जब्ब दैयाव नैबेहाय आग्लासो दिब्लाय बिलमोन आरोना बेयो दिब्लाय बिलो आयो सिनारियाबो ओमफ्राय दुखुनांथाव बाथ्राया बेनो दिनै फंबाया आद्रिलाय मोदोमावजोब्बाय मानसिया मोदोमावजोब्बाय सयथिबो आद्रि खालामफैबायलै फैनो नांखाथारलामोन सेसलै फंबाय गामसा गानदो गामसा दाना गामसा गाननांसिगोन मा खालामदोंमोन ओमफ्राय बिराद दुखुनांथाव जाबाय आरोना फंबाया माने एकदम फासयै नायलाय दालाङाबो ससेल' ना दालाङाबो ससेल' ओमफ्राय आं गाबोन थिखोआव थांनांगौ खोथामोन ओमफ्राय लंपेन्टआ गैला नों दैया नों खिन्थालाय असे जानजिसो जादों नै जान्दिसेखा लागाव ओमफ्राय ड्रेसा मा गाबोन बेखौ फैखान लांदोंमोन होनदों थिखोआव थांनांगौमोन गोदान गैयाना बेल'मोन गांसेल' सिनायजोब्बायना बिराद दुखुनांथाव जाबाय आरोना सिजोब्बाय नै मा खालायबावनांगौ आं सेसलै फंबाय दुखु मोनबायना आं बे बाराव फैथारलालै होननाय जानोसै दुखुआनो जिन्दगि फैला आं दिब्लायाव होनायसो जानोसै दुखु मोनबायना मोथो जालालै सनाफोरा इयो आद्रिनो मा जाबावगोन दे फेसबुकआव आपल'ड होनोसैलां उफाय गैला एसे आरामनो हाजो सेर दिब्लायनि बार जानो फैबाय बिराद मोजां बार खोलो खोलो नाङो आरोना दैसानि हाजोनि दैसाथ' नङा बिलोसो बियो दिब्लाय बिलो गामसा गाननानैबो थांनांगोन उफाय गैया न'आव दैयाबो जानदिसेखानो आइयो अबस्था केमेरा खेबनो हास्लाबनायबा खेबगौमोन आङो बे ओरै गाब्र'ग्रोबायना औ गाब्र'ग्रोदों सौथुनाय बादि जादों ओरै थांबाबो बुरजालामोन खनसे रिहोफिनबावदोंना ओरै थाबायबोदोंमोन आं नै ओरै दाना बाहाय हमथास्लाबनो हायाखै बेखौ मिथियाखै दंबावो नुदों दालां बिराद दुखुनांथाव बाथ्राया बेनो जे फंबाया ओमफ्राय मा खालामबावनो ओमफ्राय आं रिल्स भिडिअ बानायनायनि केमेरामेन जाबाय अभार फासयलांबाय नै नैबे दालां ससे दंमोन आरोना बेहाय गाब्र'नानै जलदब ओमफ्राय उनावहाय लंपेन्ट गस्ला थिंख्ला जाजोब्बाय सेस थैलाव फैला आं होननाय जानोसै दाना दुखु मोननाय आरो बिराद दुखुनांथाव जाबायलै फंबाय जालालै अभार स्मार्ट जाबाय साननै नांगौ रान